bột Bạn lý do nào? Đừng răng đoán rồi Có thể video răng kèo này Đây có phải riêng đã học bên singaw đã đôi sẽ béo và hay thả thôi Bây singaw sandal thôi sẽ hay là riêng béo găng là giúp thả vật câu đạp liền mà đồ không gan phải thấy thế này so đạp liền nó không đang mà đồ không gan Ang độc nạc bị Hello like a friend Kolumbai welcome back to my channel so like a friend tham cô gái thì bạn này channel phim boy hồi bái thấy like a friend đã riêng ở này hiền bà thu một thằng nâng khát đến khi là bà đéo đạp liu thanggan ang thanggan monjon thanggan ओमफ्राय सासे आरो monjon लाहानि बाबु thanggan so लोगोफोर बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो so थौदो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामनोसै let's go so लोगोफोर नै monjon मोनहा मोनफैबाय हनै दासो मोनफैदों so थौदो लोगोफोर बिदिब्ला माने दाब्लिया दिनै नुजायानो मानि थाखाय मिन्थिया माने नुजाया होनबाय थादों आरो बियो माने गावखौनो बिराद असाइज नुदोंनो दिनै साइज नुवाखैनो ओंखायनो नुजायानो स' थौदो बिदिब्ला लेट्स गो लोगोफोर मोनालायबाय जोङो फैनाया मोनागोनसो माबा अखाबो हाहां जादों बिराद वाव लोगोफोर बिराद मोजां बार फैखादों bột Bạn lý do nào? Đừng răng đoán rồi Có thể video răng kèo này Biết ra lên bạn Được So लोगोफोर जों मोनफैबाय हिरिम्बायाव हनै दाब्लिया नुजाबाय माने आंखौ ब्लग खालामनायावनो माने बेनो लोगोफोर नुदोंना बेखौ जा समायना नुखायो दंफांखौ बिबाराबो जा समायनाखा ओमफ्राय हाबनोसै जोंहा गेटआव रावबो गैया दां दिनै खम मानसि ओइ लोगोफोर नै आं मोनफैबाय हिरिम्बा बाथौ थानसालि हिरिम्बा बाथौ थानसालि जा समायनाखा जायगा लोगोफोर नायदो लोगोफोर भिउखौ माने हाग्राफोर ओंखारबाय नालाय जा समायना नुदों एकदम गोथां गोथांनि ग्रिननो आंनि साबस्क्राइबार दङ नामा लोगोफोर खैराबारिनि माने हिरिम्बा बाथौफुरि खाथिनि सोरबाफोर दङ नामा कमेन्ट खालामबानो जाबाय माने दिनै बृहस्पतिबार जों बृहस्पतिबारै फैदों बेहाय बेरायनो जा समायनाखा लोगोफोर हनै बेखौ आं जा मोजां नुखादों बिबाराबो एकदम पार्पल कालारनि नोंलाय बोरै माने सिगां सिगां थांदों लोगोफोर हनै बिसोर सानैया जोंखौ गारना थांबाय मनजनजों दिपजों दिप मा खबर मोजां दाब्लि बियागावसो थांदों ने दाब्लियाव हनै ब्लग खालामसोदों लोगोफोर गावबा मालायखौ खालामबाय हानाय सैथान लोगोफोर जों दा हाबगोन सिङाव दा दसे बेयाव बाहेरायाव थांथ'नि ओमफ्राय सिङाव सेन्देलखौ सोनो हाया जोङो बेयाव गालांनांगौ जुथाफोरखौ दा दसे बेयाव बेरायनो बिराद मोजां नाङो जायगाफोरखौ एकदम माने हाग्राफ्राबो ओंखारजोब्बाय नालाय गोथां गोथां ओंखायनो मोजां नाङो मानसिफोर फैदों दासो दहाय माने रावबो गैयामोन आरो दा फैबाय मानसिफोर हाबनो सिङाव हाबगोन लोगोफोर सिङाव हाबनोसै जोङो So लोगोफोरजों खुलुमहैनोसै सिङाव ओमफ्राय दा दसे थाना गिदिं आरो
लोगोफोर जोंहा खुलुमखांबाय ओमफ्राय जों बैथिं दा दसे बेरायनोसै माने दसे गिदिंनि आरो दसे जायगाफोरखौ नायनोसै ग्लायखोफोर बिबारखौ नायनो जा समायना हनै माना फट' थिखांजासोदो सानैबो लोगोफोर बिराद गरम मोनथारबाय जोंहा माने बिराद गरम बिराद होनदों आं बिराद होनदों नंगौना मा लोगोफोर दसे जिरायनोसै बेहाय दसे जिरायना थानोसै आंहा दर्शनबो खालामखांबाय खुलुमखांबाय आं खुलुमफायाखै लोगोफोर बियो माने बियो खुलुमदिया दिनै माने बियो ना माबा जादोंनो ओंखायनो माने हाबदे बियो ओमफ्राय दिनैथ' बेलासिखा जोंहा जाया नालाय ओंखायनो माने मोजां जाबाय आरो नंगौ no हाथायनि गिदिर गिदिरफोरा आंना लोगोफोर बुख'ना ला हाथाय गिदिरबा बुख'नाया आं फिसा फिसासो नांगौमोन हाथायखौ ओमफ्राय लोगो सानैया बैथिं फट' थिखां जाबाय थादों बिसोरो ओंखायनो गारना फैबाय बिसोरखौ निउ जिरायनो होननानै दसे जिरायनो लुगैदों बिराद निजोम माने मोजांखा जायगायानो जा मोजांखा आंनि फेभरेट प्लेस लोगोफोर दे मोननैसो इन्टारभिउ लानोसै जोंहा दाब्लिखौ लोगोफोर अके इन्टारभिउखौ लानोसै आं फार्स्ट कुइसनानो जाबाय माने मानसिफ्रा सोंबाय थायो आरो नोंखौ जे नोंनि खानाया अरिजिनेल खाना नकलि आंनि खानाया अरिजिनेल खा लोगोफोर अके माने दाब्लिनि खानाया लोगोफोर अरिजिनेल खा नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दा आनसारखौ मोनबाय जानांगौ ओमफ्राय दाब्लि मोननि न'आव सोर सोर दङ गोबाङानो माने सोंबाय थायो आरो बे कुइसनखौ स' खोन्थादो दाब्लि नोंथांमोनाव माने जोंनि न'आव बाबा आइ आदा बाजै ओमफ्राय आदा बाजैनि फिसाला फिसाजो दङ ओमफ्राय आरो आं दं फंबाय दं नानि उन्दै सासे दं बिदिनो एडप्ट खालामनाय आरो नानिया अके बेनोसै अके ओमफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय नेक्स्ट कुइसना मामोन अके नेक्स्ट कुइसना जेनेबा गोबाङानो बेखौबो सोंफिनबाय थादों आरो जे दाब्लिया मानो दख'ना गानबाय थायो होननानै स' दाब्लियानो खोन्थागोन दा मानो दख'ना गानो आङो दख'नाखौ बिदि गानबाय थाया ओमफ्राय आं भिडिअ खालामबाल' गानो भिडिअ गाननो लुबैयो आरो ना लोगोफोर ओमफ्राय आरो आंनिया बिदिनो गोसोखा आरो ना लोगोफोर गाननोबो थेवब्लाबो बिदि गाननानै जे बेरायबाय थायो बे नङा आरो ना लोगोफोर बेनोसै अके ओमफ्राय आरो मामोन दा कुइसनफोरखौनो बावलांबाय माने दिनै जास्ट ओरैनो आं नर्मेलि माने सोंदों आरो बेखौ जेनेबा आंथ' रेडि खालामखायाखै जेनेबा कुइसनफोरखौ स' आरो मा सोंगोन दा नोंखौ आङो सों बावलांबाय कुइसनखौ बावलाङो ओमफ्राय र' मा जागोन लोगोफोर हनै दाब्लिया माने बिराद हांसो फिसियो लोगोफोर ओमफ्राय हनै दाथ' जों बेरायनो फैदों नालाय बेयाबो फन खालामगासिनो माने एकदम फन माने हांसो नांगौ कास्टमारफोरनो दाब्लिया बिराद मालदार जासिगोन माने हामा मोनलायलायनाय जाबाय आरो न' मोनैनि जेनेबा हांसोआ मा खालामनो न' बिराद माने फिसाबो जागौ हायाना बिदि थाब स' दाथ' नै जोब्बाय दा मा अबेनि हरगोन देलाय बे दाब्लिया ओमफ्राय बिदिनो आरो न' सोंहरबाय थादों अब्ला माने माला मोनगोन माबाखौ फिसाखौ होननानै बेनो आरो लोगोफोर खासेव नायनो आयु हनै खासेवा आं मिथियामोन बेयाव खासेव दङ नामा दिनैसो खाथियाव नुबाय आं लोगोफोर दैयाव मानबायदों आरो ना लोगोफोर खासेवा आंबो दिनैसो खाथियाव नुबाय नै फैलायबाय खासेवा हेल' कछुवा लोगोफोर खोमसि जाहोलांबाय ओमफ्राय जों दा न'आव थांनो ओंखारबाय माने मोनाखाबाय आरो थांसै न'आव लोगोफोर जोङो सिंनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय नै आं जुथा गानगासिनो दं ओमफ्राय थांसै आरो जों दसे थानानै मोनाबाय नालाय थांजोबबाय स' लोगोफोर खोमसिबाय एसे ओमफ्राय जों दा थांनो ओंखारखाबाय न'आव थांसै ओमफ्राय बैयाव जोङो मोखांखौनो गोजा नुजोब्बाय लोगोफोर माबा मोनसे जाहैनोसै नामा बिसोर जागोन ना जायाथाय मिथिला नों जागोबा जागोन स्पेसियेल आंबाखौ मारदो ओमफ्राय आं जागोन जेनेबा आं जाहोगोन ओमफ्राय बांद्राय दामिखौ बिना आरो न' माने फैसा ओमफ्राय फैबाय जों हनै गेटनिफ्राय बेनो लोगोफोर गेटआ नैखौ जा समायना नुदों लोगोफोर नायलाय
बिराद मोजां नुखादों आं मा दंफांथाय नैबे दाब्लिया होखावबाय सलायनायाव हनै आं बेखौ सलायनो होदों ओमफ्राय बेनो माबा मोनसे जाहोनांगोन चावमिन जाहैनो लोगोफोर प्लेटसेखा दे आं बिराद गाखोनो लुगैदों दासो बिराद थान्दा मोनदों लोगोफोर दा मोजां बार फैदों या दाबिजों बाजाबाय बाम्बुलाया मामिया माने मामिजों गाखोदों आरो दा माबाया बाम्बुलाया स' लोगोफोर जोंनि दा रेस्टुरेन्टआव फैबाय ओमफ्राय दा माबा मोनसे जानोसै बिराद धुलामोन लोगोफोर लामायाव इउटिउबार ओमफ्राय मा जायोथाय बिसोर मा जानो नोंसोरो मा जाहोनो मा जागोनथाय नोंसोर बेखौ जायो मा जायो ओंख्रि आंनाव मा दं लोगोफोरनिया नैबे आंनि भेज चावमिन नैबे चिकेन आं चिकेनखौ जाया लोगोफोर आंना भेज ओमफ्राय बिसोर रल जादों लोगोफोर जानोसै दे आङो लुगैनाङा आंनो भेज चावमिनसो बेदर Bulannya sedikit sama besok. Ini pas kok. Tim lagi sebelumnya. Kata Radit lagi sini. Balabari. Balabari no sini deh. दाना थांसै एकदम न'आव मोनाखाबाय माने 8था जाबाय लोगोफोर 8था जाबाय ओमफ्राय हनै बिसोर थांसै नोंसोरबो थांदो दे हनजन टाटा Bye bye. दिप Bye. आरो लोगो मोनगोन माला लोगो मोनगोन मिथिया स' थांदो बिदिब्ला स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि दिनैनि ब्लगखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालाम ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम स' बिदिब्ला लोगोफोरनि थाखाय दोननोसै टाटा बाय बाय लाभ इउ अल